Kalau थांदों माबा माबि फेग्रा मुवा बायदिसिना बेसाद बिहैदों बेखौ बिसोर थानो नाङामोन दा आं खावलायगोन जे स्कुल इउनिफर्मजों फैनाय गथ'नो गाज्रि बेसाद दा बेखौ सबनिफ्राय आङो फन खालामनानै खोन्थाहरबाय दा आङो थोंजोङै बुङाखै जाय लादों बेखौबो मिथिगौ खिन्थु आं थोंजोङै बुङाखै इनडाइरेक्टलि बुं दा बेबायदि बुंनायनि थाखायबो माखासे फरायसाफोरा दुखु मोनो गाज्रि मोनो नाथाय बुङाब्लाबो जाया मानो जायाब्लाथाय गाज्रि हुदाखौ जाय बाहायदों आरो बे उसमितानि मानसिया भिडिअ बेखौ सिमांखौ होसोनानै आवगायलांनांगोन दा बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों नोंसोरनि गिदिर सनानि थफा जोङो होनानै बा गिदिर गिदिर माबा मोनसे लाख थाखानि क्रर थाखानि थुलुंगा बान्था होनानै बिसोरखौ बरायनो हाया आरो बे बान्थाया बेटार नङा मानि बेटार आसोल बेटारा जाहैबाय बे रायजो राजानि गेजेराव नोङो